बिथांखौ लेंहरनाय जादोंमोन बिनिफ्राय बिथांजों सावरायनाय जादोंमोन नैबे बोराइ बाथौनि फिसाजो लेखायाव नोंथाङा बे हिसाबै लिरदोंना बोरै बे गोरोन्थि जालांदों दा बिथांनो जाय लिरगिरि बेनाव पारमिसन बा बिनि थ्रुयैसो माने फोसाबनो गोनां जाहैयो दा बेखायनो बिथांखौ लेंहरनानै सोंनाय जादोंमोन जे सिगाङाव बुजिनानै मोनाखैमोन फार्स्ट बरननायाव बे बोराइ बाथौनि फिसाजो होननानै लिरनाय जादोंमोन दा बेयाव बिनिफ्राय फोसावनाय जाहैबाय माने बोराइ बाथौनि फिसाजो नङा बेयाव बोराइ बाथौनि सोरजि माने आर'जआव सोरजियाखैमोन फिसाजो हिसाबै फैनांगोन दा बे जालांगोन निस्सय दा सोरबा नागारनो हायाखै माने खनबा सुलागियाव थांबाय आरो बेनिफ्राय जों दा नोंथांमोननि जिथुनाखि बर्तमान आलापाव जों फैनाय माखासेफ्रा रावबो आलापखौ हमनो हायाखै नामा आं मोनसे बेखौ सानदों आरो माने जिथुनि जों आलाप लाजेननायाव नोंथां गावनि गिदिरफोरा गावनि गुरुखौ फोरोंगिरिफोरखौ मान होनो रोङाब्ला गावनि बिमा बिफाखौ मान होनो रोङाब्ला बे गथ'आ फरायनानैबो माला हमनानै लाबाय बिमा बिफाया बिराद खस्थ' खालामबाय जेराबोबाय हाजिरा मावबाय बायदिसिना खालामनानै सासे गिदिर साख्रियाल जाबाय साख्रियाल जानानै मा खालामबाय टाउनाव थांबाय आरो साख्रियाल हौवाफोरखौ गारि हिनजावफ्रा थाब थाबनो बासिनखायो माहाजोन मानसिनि सोरबा बासिनबाय बेनिफ्राय मा जाबाय गावनो न' लुनानै थानोसै बिमा बिफाया खना फाथि गोलां थानोसै बेनिफ्राय मा जानोसै बिमा बिफाया खस्थ' खालामनानै जेबो मुल्य गैया जाहैयो बेफोरा मानि थाखाय जायो धोरोमनि अभाबआव जाहैयो बेनिखायनो बिमा बिफाखौ मान बावनाय बिमा बिफाखौ गियान लानाय बेफोर गियानफोरखौ गथ'फोरखौ आरज खननाय खुलुमनाय न'खरखौ साफा लाखिनाय बेफोरखौ गथ'फोरखौ न' खाथिनि मानसिफोरखौ मोजां मोननाय गावनि न'खरनि मानसिफोरखौ बयबो अननो हानाय बेफोर गियानफोरखौ फोरोंनाया बिमा बिफाया दरकार आरोखि माब्लाबाबो गाज्रि बुस्थुजों राया गाज्रि बुस्थुजों माब्लाबाबो राया मानोना साना जेसेबां गोसा जानो हागौ मानसिया थानो हाया जानो हागौ दाबो बिराद गरम जों बुंगासिनो माइखौ गरम माइखौ सान्दुं नाथाय सान्दुं गैयाब्ला अब्ला बे खोमसि जाजोबगोन खोमसि जाजोबब्ला जों थांनानै थानाय नङा दंफां लाइफां थानाय नङा जिब जुनार थांनानै थानाय बुहुमाव थांनानै थिग बेबायदिनो बिफा नङाब्ला बिमा नङाब्ला फिसाफोरा खोमसि साना जेबायदि बुहुमाव गैयाब्ला जेबायदि खोमसि जेबो थांनानै थाया थिग बेबायदिनो बिमा बिफा नङाब्ला गथ'फ्रा खोमसि लामाया माने आन्दायो दाबसे जायगायाव गोजान जायगायाव बेरायनो थांबा लांदां जायगाब्ला जेरावबो दंफां लाइफां गैयाब्ला गिदिर फांसे बिफां मोनोब्ला बेयाव साया लानांगौ बायद' जायो बिमा बिफाया थिग बे दंफां साया बायदि सिजौ गायनाय जोंनि जिथु जिल्लायाव आयेन बानायदों थांनाय जोंहा प्रकाश बसुमतारिया आफादगिरि दंमोन बिष्णु बसुमतारिया नेहाथारि दंमोन बिसोरनि दिनाव सुजुबारियाव मोनसे जिल्लानि सावरायनाय जादोंमोन बेयाव आयेन बानायदोंमोन साफ्रोमबो बर' बाथौ सिबियारि न'खरा सिजौखौ गायसननांगौ होननानै दा बे लेखायै जोङो नैबे दानि आफादा माने जेनेरेल रायजोआ सोरबा गायाबालानो थाबाबो जों जेबो साननाय नङा नाथाय बै आसारि देउरि देउसि आरो लोगोसे दैदेनगिरिफ्रा सिजौ गायाबा खिन्थु बिनि न'आव थांनानै जोङो जिल्ला बडियानो खाम सिफुं लानानै गायहैनाय जागोन आरो बेखौ लेखाखानाय जाबाय जों गिदिंगोन सानसे सम दिहुनगोन जोङो बे समाव बबे समाव जागोन जोङो बानायगासिनो दङ जोङो गिदिंनानै नायगोन ओंखायनो साफ्रोमबो दैदेनगिरि जिल्लानियानो जा बिहारनियानो जा बा गामिनि दैदेनगिरियानो जा बा आंनानो जा बेबायदि साफ्रोमबो गायनांगोन आरो सिजौखौ बिसोरो माने पान कार्ड आधार कार्ड बेंक पासबुक फन नाम्बार आरो पासपर्ट कपि मोननै बेखौ जिल्ला आफादनो जमा होनांगौ बेयो डिसिनि बिथोरावनो जमा जानांगोन जिल्ला आफादाव गामि दरसेयाव सानै बा साथाम